सानसेयारि बड'स खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 3 नभेम्बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मोनदांथिनि हांमा, बिनाराम औवारिनि खौसेथि, धोनस्री बसुमतारिनि मिजिं, क'क्राझारनि सोमदोन गयारिनि गोमोथाव, क'क्राझारनि फणिमोहन इस्लारिनि जिउनि फैमाल, क'क्राझारनि अरायथि ब्रह्मनि नंखायनि पर्दा, पबित्र ब्रह्मनि फुंबिलिनि गोसोथोनाय आरो सुभाष बसुमतारिनि आगोर खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'स खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'स खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।